फुरा नै सुन्दुरि देलायजोब्बाय आरो गासिबो स्कुलाव मोसायोनो दिनै माबा दं आरो इसोरना मामोन लायो दिनै मामोन बावलायबाय नै सारि गानसोदों एसामिससो मोसागोन मालाय बर' सिख्लाफोरानो नेपालि बेनिफ्राय नेपालिनि माबा गैया नालाय ब्लाउस गैया नालाय गस्लाफोरखौनो गानबाय ओमफ्राय गुसुंहायबो गानासै सारिखौ गोलाव गानहोजोब्बाय ओमफ्राय आंहासो मेंगुलाय लांबाय आरो बिसोरखौ देलायबाय थासै टाइमबो जाबाय आं गारनानै थांसै दा सगाव इसोरखौ गारनानै देखायनानै र' गासिखौबो खेबसे ओमफ्राय फुरा रुम गंसे देलायगासिनो नै जा नाहरफैजोबदोंमोन नै थांबाय आरो गदो जा नायग्राफोरानो गानग्राफोरा गानखांबाय खारबायसो बिजाबो लाखुमा सोबाय स्रां नुवाखै आंनिया न' सिंखाय दा स्र' बिनानावनि लोगोफोर गोजा गासिबो मा क्लासमोन नोंसोर 8 मोन ना 8नि गोजा गासिबो देलायबाय थादो गासिबो आं गारना थांसै खिन्थु नांलाबा रावनोबो आंखौ नांथ'लाबा दे होमबा थांसै आं ओइनो जाहानिया मालायखौ देलायगासिनो केमेरायानो मायबा जाबायलै ब्लार जाबाय थाग्रा जाबाय आंना सान्दुं मोदान फैदो खिरखिजा बाय बाय होनहरदो गासिबो नै देलायगासिनो थांनोसै आं साथा लाबाय सान्दुङा मेसेंबाबो देन्जार गोसाखा स्कुलाबो न' खाथियावनो जाहानिया नैबेनो आरो लामा मोखाङावनो हाइ स्कुल बियो बिराद खाथि जायो नै इनो स्कुल इनो न' ओमफ्राय मेन हाइरडआ बैयो गारि खारनाया किउट सा ब्राउन सुदो लबर गोनां जानजियाव बेयो जाहैबाय गस्ला बेनि लोगो लबर होदो इयाव जाबो गस्ला फिसा नैसा मालाय पाटियाला लंपेन्ट सुदो बेनियाबो जाथ'वाखै गस्ला फिसा ओरैनो दोनगासिनो बिराद फिसा सोरबा गोजाननिफ्राय नुबा मा भिडिअ लाथिंबाय थायो सानो खोना पिंक कालार होनायखाय मोजां नुदों इनि लांसिगोन निबो आरो आंखौ सुथाबनो होदोंमोन इखौ बेनिफ्राय जाबो आब' खासे सुगासिनो इसोरो बेलासिनि भिडिअ बनाय समाय नै जाबो याबो सुगासिनो ओंखारसिगोन आरो बडिनि मेजारमेन्ट लागासिनो ओमफ्राय आं नै दा मेख्लाखौनो सादरखौनो जाबनानै हरखानोसै लांसिगोन इसोरो जि सान्दुं गोसा नै थान्दायानो फैला जा गोसो होना सुदोंमोनलाय बिथिंजायबो बिनिफ्राय माने दिनै आलां फालाङावनो दिन थांबाय
जि मोजां नुदों कालारखौ बेयो मेख्ला बेयो सादर ब्लाउजर पिसो आसे आरो ब्लाउज पिस तलरतुना 14 आरो 5 किल' आरो आंबो ब्लाउज सुदोंमोन देखायना र' खावसेल' जाबाय नायनोबा नैया दहायनिफ्राय जि ख्लाबसेल' जानानै दं आंनिया ओइ दरजाखौ खेंखादे गुवारनो हागोन दे बोलो हो स्रां जाबाय दे थिखोथारदोब्रा जै नुवा नादिया नै जा हागासिनो लेट जाना थांदों माबायावसो थांनाय जादों 8:51आवसो थांनाय जादों ओमफ्राय जाखांनानैनो दसे थादोंमोन ओमफ्राय नोंसोरखौ फैथ'वाखै सानदोंमोन आं फैबाथाय फन हरखागोन होनना फन हरनायनि नाव मोनसे गावल' फैखादोंना आइदै दसे जिरायदोंमोन दरजाखौ खेंनानै आं खेंजोबाखै बेलासेनि जाखांना फैलायबाय आंजों साथामल' फैदो दिनै फरासे गोरजा फैयाखैना फैयाखैना दिनै फैनाय नङा आइ दिनै चिलड्रेन डेमोन मालाय गथ'फोरा जि ड्रेस गाननायनि देलायहैजानाय माने आंबो स'आव फैनो आथुर इसाबो देलायनो आथुर ओमफ्राय मोनसे दागखौ आं सुथारला अमा बेदर एवना जानानै माने बेददेर जादों आरो इयाव सबाय बिमा माथांसो नुबाय थाबाय जब जाजोबो आंहा मानोबा सुगासिनो जायाखै दाबो दहायनि आद्राया फुङाव सुनाया बिथिंजाय सुगासिनो इसोरो खोमसिसि नुहुरो दखानानो दरसिसि दिनै सानसेया थांलायबाय आंना दिना ओरैनो सोरबा नाहरबानो केमेराखौ ओरै गाहाय जालायबाय जाबाय थायो नै इजानिफ्राय आरो सोरबाफोर मानसि थांलाय फैलाय फैनानै नाहरबानो केमेराखौ ओरै बोख्लायथ'लायबाय दोनलायबाय जाबाय थायो ताताय जानो फैदो केलबिना नै ताताया लालाय हाय होनहर हाय बिमानिया सुगासिनो कारेन्टबो गैया मेथाइ जाग्रायानो ताताय जानो नायदो मेथाइ मोजां गैया आलुनि चिप्सबो गैया ओइयावबो कानफार मेथाइखौ लायनो बाबाय जिम नायदो आराम बाबा फैदो नोंसा होनो बाबानो नो फंबाय आंना हाय नैनो हाय होनहर दे जाग्रोनोसै मिथाइ ना बिसिना नि र'
मानसिनो जानला मोनला मेथाइबो होथाव जायाहाय सोरबाबो गैया नालाय आनैनोबो होना मोननै आनैनोबो आब'आबो जागोन आब'आथ' जासुलिसो नैलाय आब'आ जे आब'आबो गथ'नि मेथाइखौ जाना होबाय जा लामाजों गारि मटर फैनायखौसो नाहरगासिनो सकाव फैनाया आनैनो गारिसो नायथिंगासिनोलै गारिसो देखायहरगासिनो आं पिप गथ'नि मेथाइखौ मोनसे जाबावनानैसो आं जासुलि थांबाय गारि मटर मा जादोंलै मा जादों लांगौ मोनाबाय सिस्टान गैया Kasih apa kan gam? Itu. Gak mau. Soleh mbak Kari soleh. Bisa jadi ya Kari soleh be. Arni oke Kelvin kan ubah udah jauh. Hello wow nih. Dia soleh le Kari. Pipi ben le ya udah. Xả này sẽ hâm à ấm mình sao rồi